manthai chini tong thai rang sang ha rei maya khe ke mai thang di thapla chawe komor di chungnor di chini manthai chini tong thai rang sang ha rei maya khe ke mai thang di ta ke beng di lama o nokha somsawi pherang ko bibo sangtai kiriliya lama himtini busu ha bibo lamtai koroliya kubui kothoma sei kelang khakelamni theibai जोंनो रदि सिनि manthai सिनि tongthai rang charha rei maya khe kemai thang di take beng di lama joto takote bukuk sono khaka hamia pharu tinini sal belekheno tini bagai belekheno ketal belekheno khakuk rubai lamsakwani sal tauni himalaya jeng 184 জন রাজা রাজত্ব চাই থাঙ্গানি বংশধর হিমানি শর্তে ওবো অহা চিনি হিমানি শর্তে ওবো এক সময়ও जों হানো ডিমার্কেশন খানানি বাগিনাই চিনি বড় অনেক ফাইট খেলা লাইখা চিনি তৎকালীন আপু টিউজিএস আঞ্চলিক দল মাখাকা আঞ্চলিক দল যখন টিউজিএস আসাইও আবো হুঙ্কা 1967 সন 1967 সন বড় শুধু আঞ্চলিক দল কতাল খামানি ইয়া বড় অনেক সামুং খালাইকা তামনি হিমালয় জাতনি বাগি দফানি বাগি হানি বাগি ওয়ানসুগুই ন বড় আঞ্চলিক দল খালাইও ও ত্রিপুরা রাজ্যও তঙ্গুই থানানি হিংকা চিনি হা হিমপানো जों अरो एकताबद्धभावे सानमुं तांमुं मानमुं रंनो जों खरांथि साना नांनाय हिनि नाव बरक सामुं जेंलायमानि आबुनि परे जों अरो जों तेब साइमानखा जे 1967 सनो आसाइमानि परे 1978 सनो हंकाय एमएलए बो बरो अरो खरगब्रै एमएलए अंखा खरगब्रै एमएलए मानि परे खरगब्रै एमएलए अंनाय रखंखा आरो बरम गोनां हरिनाथ देव बर्मा बरम गोनां नगेन्द्र जमातिया बरम गोनां रति मोहन जमातिया बरम गोनां ग्राहक कुमार दियां बरक एमएलए अंखा विधानसभा ने एमएलए बर एमएलए सिमि तंगलिया बरक एमएलए उंख्रुनो बरक हानि बागै बा दफानि बागै वानसुगु और जिला परिषद जों खानानै नांनाय जिला परिषद खायांगांखाय जों चिनि हानो जों रक्षा खालायमांगला फातानि बरक फाइरेक दङ हनै वानसुगैनो बरक जिला परिषद सानका जिला परिषद सानमानि परे कुबैनो आप्रु निपेन चक्रवर्ती ब मुख्यमंत्री दङ ब मुख्यमंत्री दंख्रुनो बरक जेबाबे जुलुम खाय जिला परिषद सानलायगा जिला परिषद सानमानि यागलो जिला परिषद रिनानि बाद दंखा रिनानि बाद दंमानि परे जिला परिषद न तो निर्वाचन मा खालायनानि हिंगांखाय और डेट दिजाखा 1980 नि 13 जुलाई आप्रु निर्वाचनी डेट दिजाखा फियाबा और आमरा बांगाली हिनि नाय कासे संगठन दंगा जराव आमरा बांगाली रगबो आंदोलन खालायगा कांग्रेस रगबो आंदोलन खालायगा जाहाते जिला परिषद नि निर्वाचन खायमांगला आबनो बरक सपोर्ट खायानि नाय बरक आपुर बंगनि आंदोलन बाय बरक खालायगा एवं बरक आरो
खालायनायनि बागैनाय निर्वाचनाव कासुनानि बागैनाय आ जराबो दांगा सिस्टिम मारक जों आबो साइमानखा जों तो आसाइजाकनो हाइपानो जों राजनैतिक आसो जों एक्सपिरियेन्स राजनैतिक जों आसो हिम जायगा थां जायगा फानो जोंबो किचा किचा सिवो आफ्रो हंगाय आसिसननि दांगा ओंखा आसिसन हंगाय 6 जुन हंगाय आसिसननि दांगा फानांगिरिखा आरो 13 जुलाई आसिसननि 13 जुलाई हंगे निर्वाचन 6 जुन हंगाय दांगा सिस्टिम थाका दांगा ओंगै थांगा हंगाय जतनो जानदानि बान्थिनानि बागैनाय जतनो आरो दांगा ओंलायखा नक सब जाखा बुजाखा तक जाखा रम जाखा जेलो दाजाक बायखासिनि जारा नेता लिडार सिन तंनाय रक सलारक अमहायके जेलो दाजाक मानि बागै जतनो जानदानि बागै बान्थिनानि बागै आप्रान चेष्टा तंमानि जरा नक नुखं हक खामुई पाइमानि जरा आ समय अरय पर बिरमान नांजाक तमायका आ जराओ निर्वाचन खायनानि किछुतेই সম্ভব লিয়া आपरुको निर्वाचन उंलिया अंगै थाका आपनि परे जों अलखाय 82 हंगा निर्वाचन फुरुंगा हंगाय जरा चिनि टिउजे सिन तंनार 12टा सीट बाय बरक आपरु जितिखा तारपरे हंगा जे बाकी तंमानि हंगा हंगाय यांगो कसाग्रब सीपीएम हिं तंनार बरक जितिखा जे सीपीएम रो आपरु बेलायखे बरक प्रतिबाद खालायजा बेलायखे बरक अपनी बागे विरोधी इंगी बासा जाक जे अब जिला परिषद नाया हनै हाकमा जाकनाय रक चिन्नखलान हातलां दिहिन सानाय रक बरक आजर प्रतिबाद खायजाक बरकनो बुट पाइनाय बुट जिदेवैनाय बरक आपरु बरक क्षमता फायजाक तारपरे आबो बाय थागलिया शुधु क्षमता फायापानो आपरो जरा आंचलिक हिं तंनाय रक टिउजे रक आसक बाय तंलिया और क्षमता बेलायखे चिकन हनै वान सुगैनाय दिल्ली पर्यन्त काथ्र लायका 6 शिड्यूल तुबुनानि बागैनाय 6 शिड्यूल तुबुनानि थांनाय रक आपरो हंगाय समाचरण त्रिपुरा आपरुको खबजाका बरमगना बबो समाचरण त्रिपुरा दङ अरब दङ निनि बरमगनां हरिनाथ देव बर्मा बरमगनां नगेन्द्र जमातिया बरक तंगो ताइकेसा हंगाय उदय और करमसरनि देवाचन्द्र रांखल बब तंगो बरक आजरा थांलायका आपनि परे जों खानाका बरमगनां समाचरण त्रिपुरा हंगाय से वारजाक दंगैनाय बतायसे त्रिपुरा फिर फायका ताइ खरक कामका तंगरुखा ओंका आफ्रोनो बरक इंदिरा गांधी बे कक सालाये आकलाये आरो न कक चलायका बा 6 शिड्यूल मानानि बागैनाय आ 6 शिड्यूल मानानि बागैनाय अनेक नेतार कासका हायजे माने आपरो निनो अशोक भट्टाचार्य जे अशोक भट्टाचार्य खा बो कांग्रेसनि प्रेसिडेंट अ त्रिपुरा राज्यनि कांग्रेसनि प्रेसिडेंट का अशोक भट्टाचार्य पर्यंत मेदाम और वो त्रिखांगाय तेविसे पुनराय दांगा थाना आसिसने जेमन दांगा माहाय तेसे पुनराय दांगा मानो आपनि बागै 6 शिड्यूल तारिदि त्रिपुरा राज्य ओ ओंके दांगा तैसे थानाय हिनि नाय आबनो कासुनानि अनेक चेष्टा खायका अनेक कासुनानि बागै अनेक चेष्टा खायपानो आपरु हंगा टीएनबी हिन तंनाय र बरकबो बलंग नखरजा हानि बागै दफानि बागै हिनि नाय आर यां त्रिपुरा राज्य किछुता गुणगल खालायमानि आबो थां सगैका चिनि प्रधानमंत्री भारतनि प्रधानमंत्री इंदिरा गांधीनि खुंजो थां सगैमानि परे चिनि नेतार ब्रिफ खाय सायखनारि मानि परे रिनानि बाद दंगैनाय तिनि पार्लामेंट आपरो 1984 नि 13 अगस्त हंगा पार्लामेंट ऑफ बिल्टी साका तैसे 1984 नि आपरो हंगा 23 अगस्त हंगा बिल पास हंगा 24 तारिख हंगा राज्य सभा बिल पास हंगा अब 24 से अंगनानि तंमानि जदि अब सानानि थांखाय 24 से राज्य सभा बिल पास हंगो फियाबा और वो चिनि लीडर्स रवान छका और 23 तारिख जों बाध्य खलायनाय और सालाय कोलाय बाध्य खायनाय जों पार्लियामेंट 23 से जों बिल पास खायंगाय जों 23 न मुइते खलायलायै जों और वो चिनि अमुइते खलायै जों अब्रम पालन खलायसिनाय हिनाय दिनै 3 दिननि सालननाय फ्लेक्टि सालाय पालन खलायलाय जागै दंगो
बेलायखायनो तंथगो बेलायखायनो जदि अमा हाइके जदि चिनि अ नेता लिडार्स रक खाइ कलांगे हंगा डिमार्केशन खाइ कलांगे हंगा जों पाक ब जागा थांग सगै गामो आबो वानाय को पाया आरो नेक्स्ट जारा ताबुनि लिडार्स तंनाय रक अबनो थिति खाता खायै नाय जे डिमार्केशन खाइ कलांगमानि न अबरक न ठीक ठाक खायै नाय नेक्स्ट जेनेरेशन बागे बाहेके खाति मालांनानि अ तिनिति दिननि सालो समाय तांनानि नांगो आरो मुतु खायना मुचुंगो जारा हानि बागे दफानि बागे हिनि जे एडिशनल डिमार्केशन खावैनाय 6 शिड्यूल हिनिनाय खाइ कलांनाय रकनो बाक्सा थैया ताबु गोथां तंखौ बरंगनां हरिनाथ देव बर्मा बन बेलायके खा काहामिया फारो ताइ खुलुमुंगिया फारो आरो थै थांनाय बरंगनां नगेन्द्र जमातिया बरमगनां द्राहु कुमारियां बरमगनां रति मोहन जमातिया बरमगनां सामाचरण त्रिपुरा बरक हाइ बरक आ जरावो साकतार मुंबायनो तिनि अबो जों पालन खाइमा दङ बरंनो बो आं खुलुमुंगिया फारो ताइ बंनि आत्मा जेखानपान तंथं शान्ति तंथं ईश्वर यासाक सप्तन बंनो आत्मा शान्तिमान तंग तिनि बरंनो बरम खायै मुतु खायनो सारा त्रिपुरा राज्योनो अमाहायके तिनिनि 28 अगस्त न पालन खाइ तंलायो আর ত্রিপুরাবাসীনি বড় রং কবংনানো মুজুঙো যারা লিডার্স আঞ্চলিক দল হিন তংনাই র যারা আঞ্চলিক দলিয়াও কমুনি বেদেগো থাং তংনাই রকনবো মুতুই দিন রকনো মুতুই সাল রকনো মুতु खायै नाय जों अनेक आगुगलायनानै नांगौ हाथाय दफानि बागै तामनि हिमालय बर' खाइ कलांगि हांगाय जों दिनै जरा मुसुकै बुसावैनाय फ्लेग दिसावैनाय जों अर कक साइतं मांगला खामु राजनीतिनि बिसिंति जों अनेक चुरमार ओंगै थांखामु ताव फानो जों खातिजाक ओंगै तंखौ ता फानो जों कक सालायनाय बुखानो मेथेबै तंमांखौ अमा हायकेनो जों नेक्स्ट जेनेरेशननि बागै बर' केबो अ हाव तंगैनाय मोखां गुं कुसु खाइ कक साइ थांमानि बागै बर' ननो थितिक थाबाखाय खाइ कलांनायनि बागै जतनो आगु फायदि हिनिनाय कक सारिनो आनि ककरनो थांका हामो किबा जों 27 जानुवारि हिंकाय सारा भारतनि बरक पालनायो 23 जानुवारि हिंकाय बुइन दखन बरक एनार्जी सोर्स न बुसनो मानिलायो बिनासो साननाय तिनिसिनि बागै 23 आगस्ट अफिस सुतेरि स्कुल सुतेरि जों तो मान माया केनसिन बागै तिनामो पथर सान सिनि बागै दा हिंगो सिनि मेडाम साइखानायका बिनि बायतो बिनि आं बहा लायन थांनाय 23 आगस्ट जोंनो सिनि अखरा रक जे लामा हिमनाय रक बर' सना कासे डिमार्केशन किबा कासे कासे बाउंड्री खायनि कांखा अ बाउंड्री न अ जागानो चास बाल खायनाय दाबुक जों अबनो नों निनि बसारक निनि बो जोंनो जागा दिगारिफोर कांखा अ नों खिलाखाय ह नों माजे बरिया अमो दाबु बिनि बसार मोथिनि दाउ मसिन थिनि जों दिनाव मयनो दिनि अ जागाव जेसिना खरक बं आंदोलन आइनमान्य आंदोलन इंलिश को बनो सिविल डिसोबिडियंस मूवमेंट आइनमान्य खायनि केन हायनो सिकनते कगिया अमो निना गतला मिसिल खायमनि कगिया आइनमान्य माने सरकारनि आइनो जोंते मानिलिया नै दिनि अजा अखरा जागा रक पजन थांगा दिनि याक सेला आइनमान्य आंदोलन जे आइनमान्य आंदोलन खाय सारा भारत अ जरा मीडिया सोशल मीडिया से करिफनो सिनि बरक सिरि मान थायो सानो बागै पुलिस बे बुजा खा अने बरक अमनि बिनि बेकड्रप न दिनि सिनि अन को 1984 सालाव जों मामनि जों अमनो दाबु अ सिनि जे डिमार्केशन खायजाक अ थानो जों गेजाति फलाय हिनदा सालाय मानि सिनि दाबु कमा बरक दिनि अमनो बुजिनानै चाइतो गया क कमा साउ गेजाति फलाय ता मुंनाय दाबु सिनि एडिसि एरियाव जे डिमार्केशन खायमनि निफान जबरसिन सिबेलन जरावो सिनि बरकनि इच्छा खाय दिनि अमनो डिमार्केशन खायजाक गया अफ्रो जे हानि जे बाउंड्री खायमनि दाबु कयता को एग्जांपल लिना मुसंगो निनि जे कयता गुलि जे दाबु एडिसि जे सीट खायमनि एडिसिनि आमचाय खायनि नंकाय केबा निनि एसेम्बलिनि सेगमेन्ट खायनि नंकाय कायसा नदिबाय कायसा हापुं बायखे मा बागु सिनि एडिसिनि बायखे बाखाबा निनि कुलाय चाम्पावा कुलाय दं आम्बासा डिस्ट्रिक्ट को निनि को चाम्पावा दं खवायो हापुं बायते हापुं बार को पासे मा फै अमाय कंमा सिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल जे सीट खायमे डिमार्केशन खायमे सिनि बनो इसे खाय गया कमा सिनि दखाननि सामु राजा खायनि दं जों तिनावन बयनो फारि 19 साल दावबाखै 39 बोसोर 40 बोसोर संदा याफ्रै सेका अ जराव सिनि एडिसिमा माने जों बसो प्रन खां गया
जों तिनाव मा मानसि लयनाय दा बहायनो सिनि एडिसिव न नुखना सिनि बुग्रा सिनि पार्टीनि सिनि गरम अग्ररक दिल्ली थाङै मा सालायो जे एडिसिव सुनो रां डाइरेक्ट फान्ड हदि जे बाजेट बायनिया जे तिफ्रा हानि जे बाजेट दंमोन 2% नि से क्या एबाब से हजागो दाउसिनो कमा दं एजेंसी अमनि जे शेयर टैक्स की शेयर इक्विटी जे जों अमनो जों थिमुते बागिया बा तिफ्रानि जे बाजेट बायखाय खायसे अमनो बागु जों